फुलबारि गामियाव गोबां जोंनि बर' रायजो राजाफोर बेवहाय रायजो जानानै दङ। बेयावनो बेबायदि गोबां रायजो राजानि हाफ्रा बेबायदिनो भुटाननिफ्राय जितु फैनाय जितु दै, बे दैनि गेजेरजों फुलबारि गामिनि रायजो राजाफोरनि गोबां न'खरनि माइ गायनानै जाग्रा, आबाद मावनानै जाग्रा हाफ्रा बाला बुखांनानै दंहैजोबो। दा बिनिखायनो बे बाला बुखांनानै दंहैनायनिफ्राय माब्रैब्ला बेखौहाय रैखाथि होनो हागोन, बिनि थाखाय रायजो राजाफ्रा आंजों सावरायनानै खावलायनायलाय आङो बे रायजो राजाफोरनि थाखाय बेबायदि JCB लानानै बे बाला हाबनायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय जे लामाजों दैया थाङो बेखौ डाइभारसन खालामनानै होनो दिनैहाय आङो नैबे JCB खौ लानानै रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय बेबायदि खामानि मावनानै आङो होफैनाय जादों। उननि समाव माबाफोर टारगेट दङ नामा खामानि मावनाय? उननि समाव आङो दिनैहाय आङो BCDC ग्रुपनि दारै आङो बे खामानिखौ मावनाय जादों। फैगौ समाव जितु जोंनि सोलिफुबाय थानाय हाग्रामा सारनि जितु सरकार, बे सरकारनाव जोङो बेखौनो खावलायगोन रायजोनि जानानै जेन बेवहाय जे दैया बोहैनानै जे दुब्लियाव हाबनानै दङ, बाला बायदिसिना लानानै दैखांनानै दङ, दा बेखौ प्रटेक्सन होनांगौनि थाखाय आङो स्पेसियेलि आङो जोंनि सरकारनियाव बेखौ खावलायनानै बेखौहाय बान्दो प्रटेक्सन होनायनि खामानिखौ मावगोन होननानै आङो बेबायदि सानदों। गुबुन जायगाफ्रावबो बेफोरबायदि दैदेनगिरि थासेयाव बेफोरबायदि खामानिखौ मावना होनायखौ जों नुनो मोना। नोंथाङा माबाफोर फोरमायहरगोन नामा मावना होनो थाखाय? आङो बेखौनो खावलायगोन बयनिसिमबो जे जायगाफ्राव बेबायदि जानानै दङ, बेबायदिनो जा हायो जोंनि चेयारमेन तरफनिफ्राय जोंनाव बेबायदि बाजेटथ' गैया, आङो अब्लाबो पार्सनेल आङो बेखौहाय मावनाय जादों। दा बेबायदिनो जुदि अबेबा रायजोनियाव गोनांथि जुदि जानानै जुदि बेबायदि खस्थ' भुगिनांनानै थानाय रायजोफोर जुदि दङब्ला बेबायदि खामानिफोरखौ, बेबायदि हेल्पनि खामानिफोरखौ मावनो थाखाय आङो बयनिसिमबो खावलायगोन। एसे बोरमा आथिं होनानै गालखुन्थिया होनानैहाय बिदिफोर खालामोब्ला मोजां जालि दाना होनानै JCBजोंहाय बिदि हायोला साबसिन फंबायजों Lumai balak, betul memang. बानायगौनो हाबायथाय जायो। देलाय JCB दाख्लैदों